खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' कार्टन केएसबी चेनेलाव बरायनाय जाबाय। आरो नोंथांमोना जोंनि बड' कार्टन चेनेलखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामना हो। लोगोसे आंबो बुंगोनब्रा, गोदान नटिफिकेसन नोंसोरनाव सहैनायनि थाखाय साबस्क्राइबबो खालामना हो आरो बेल बुटनखौ थुनानै होदो। गोजोन्थों। बे संसारखौनो बाबाय आं। औहाय मा जालांजोबखोथाय, मोनसेबा मोनसे जाबाय थायोहाय। न'आवनो थानो बासोबाय आङो। आंखौ नुवाखै, न'आव थानानै जायै मादि बुदांदां जालांगासिनो। आंथ' हस्टेलावसो थांफिननो लुगैबाय। हल्लो हल्ला सेखलायना जानायखौसो गोसोखांगासिनो आं। लोगोफोरजों खोथा रायज्लायबाय थानो मोनो हस्टेलावसो। न'आवलाय बरिं रायजाबाय था फुंनिफ्राय मोनासिम। हस्टेल थानो बाग्राया दासो गोसोखांदों हस्टेलखौ। हस्टेलनि ओंख्रिखौबो अमानो रुनानै होनाय बायसा होयो जोंनो होनना बासिसोग्राया दासो गोसोखांदों हस्टेलाव जानायफोरखो। औहाय ज' इन्टारेस्ट मोनसोयोमोन लोगोफोरजों जानो। गोथावालाय गोथाव नंखाया, हस्टेलनि ओंख्रियालाय बहाथो गोथाव जाग्राखाय। अमानो रुनानै होनाय बायसासो होयोमोन जोंनो। गुबुनफोरनाबा मोजां जायोना जाया मिन्थिया, जोंनिया खिन्थु अमानो होनाय बायसा जायोमोनहाय। जोंना पिजिना गाज्रिलाय नङामोनहाय, गोथावसोमोन। अमानो होनाय बायसा होआमोन जोंना हस्टेलना कबिखौ रुखावनानै माबा जिंगाव होयोमोन रे। अमानो जेरै लांगाब गुवार हानानै होयोना, बिदि होयोमोन आरो जोंनो। बिदिसो। औहाय रुनाय ओंख्रिसो जानांगौ दा। औ, स्किनफोरखौ मोजां जायो होननानै खोनायो आं। जायोथ' आरो, नुवाखै नोङो बै नागाफोरखौ? बेसे मालाय रुनाय ओंख्रि जायै मोखांफोरानो स्लेम जासोयो गुफुर। आंनाबो मोखाङा हस्टेल थाबाला एसेबाबो गुफुर जायोब्रा। सिल्की मिल्की स्लिम जालायलायो। न'आव फैबासो माबा थावनि ओंख्रि जानासो जायोना मानासो जायोना, मोखाङानो डार्क स्पट जाजोबोहाय आंना। आंथ' न'आव फैबाथाय जायखिजाया लावदुमनिफ्राय लावदुम जाखायोहाय। नोंनालाय आरो जानायानो बांद्राय। माथो खालामनो आरो, जानांगौ नालाय जानांगौ। दिनै दं गाबोन गैया मानसिनि जिउ। जाबाय थाहाय नोंहानो। आंहाथ' एसे बुरजा जाबानो माबा खिसावनाय जानाय दसेनो गेस्ट्रिक जाबाय थायोहाय। खामानि गैयालै नोंसोरनि बिबुआ, आंनि बायसा जानांगौ। जेखौबो हजम खालामनो हाग्रा, जेबो जाखाया आंनि उदैया। नोंनालाय आरो। रहाय, आं साहाजों पकराजों बनायना लायनि। माबा जानायनि खोथा रायज्लायनायखाय आंहासो जानो लुगैलायलांबाय। जाहैबाय बेना। नेथ' दे, थाबैनो बनायना लाबोगोन आं। दे, बेरलानो कल खालामनायनि र'। पाबजि गेलेखांबायना गेलेखाङाखैथाय बे? बिथिं आरे धै मा कल हरबाय थाना होयोलै, मा जाखो? गेलेखाङाखै नामा दाबो? गेलेखाङा दानो, उनाव हरगोन आं। डिस्टार्ब खालामबाय थायोलै। माबा जालायखो दा, माबा दुखुनि लैथोआव गब्र'ना थानाय बेसा गबथार थागासिनो। कल हरदोंमोनहाय, रायलायजायासै। बेफोरनोसै नोंसोरनालाय। बासोबायहाय आं बे सासे हौवाखौबो। ब्रेकेटाव 3 4 10 जनसो लानो लुगैबायहाय आं। जालायबायहाय बिसोरना। माथो बुंनो आरो, कल हरबाबो रायलायजायाबा। असैबसो। बेखायनो आं बायसा जानांगौ, कल हराबाबो थानो हाग्रा। बरिंबो मोना। आंना दि अयनायद्रायना, बेरायनोबो मोना। ससेबो थांनो मोनाब्रा। जेलाव थानाय बेसासो थानाङोहाय आं। नोंसानावल'सो जेनथेन ओंखारनो मोनो। थाबैनो लिंहरबावोसो आरो। जोंहाबोसो बिदिनो रे, जेरावबो थांनोनो मोनस्राया। गुबुनफोरखौ नुना बेसे लुबैयो आंहाबा। मालाय भैराकुन्द माहा थांना फट' लाहैनाय नुबानो आंहासो ज्रोम जासोयो। ओंखारनोनो मोनथाराहाय न' जों सानैया। औहाय, मालाय गुबुनफ्रा होखावखायो स्कुटि लालायना सहैनाया। जोंहाथ' माबा ससे स्कुटि सलायबानो हौवादला होननासो रायखायो। थांनोनो मोनलादां आं बे जिबनाव जेरावबो बेरायनो मोनला। पिजिआवसो थांफिननो लुगैबाय आंबो। पिजिआव थाबासो एथ' बेरायनो मोनोमोन। फुटपाथाव फाननाय पानिपुरिफोरखौसो गोसोखांगासिनो आंथ'। थै नोंनालाय जानायल'। आंथ' हस्टेलखौसो गोसोखांगासिनो। मोजांबाबो गाज्रिबाबो लोगोफोरजों ज' थाज्लायनानै इन्ट्रेस्ट खालामनो मोनसोयो। माब्लाबा दसेबाबो टाउनाव थांनो मोनबावोसो हस्टेल थाबा। न'आव थाबाथ' बिदि दसेबो चान्सखौनो मोना। रायजाबाय था बिमाजों फुंनिफ्राय मोनासिम। जोंहाथ' बिमाया मबाइल नायनायखौ सिन्था नायखुमा बावहाय। बेलेग कमन खासो माथो बिमाफोरनि। औथ' आरो, मा खालामनो आरो उपाय गैया। थानांसिगोन बिदिनो। कर'नाफोरा जोबस्रांबासो थांनो मोनसिगोन हस्टेलफ्राव। नंगौथ' आरो। ओइ दे, जादोनि जोंना पकरिया थान्दासो जाजोब्बायदां। गोथाव जायाहाय थान्दा जाबा। दे जानोसै। Thank you for watching.